आसाम आगरतला दफा लाहार गनांगै हाथाय कतर आमचाय हायरगो तिप्रासा मुथुकुं थाइथुकुं फालजांनाय रंनि बागै फालनक स्wnam रेनान बागै तिनि कक्तिसालो थाइनायखा हास्तेनि तिप्रासा हामख्राय बेदेखति बोलें बेदिकनि मन्त्रि बरम गनां मेबार कुमार जमातिया আমরা একটা বাবেসি থেকে আমরা একটা ফান্ড আছে জায়গা প্রয়োগ থেকে আমরা একটা মার্কেট শেড তৈরি করার জন্য আমরা প্ল্যান করছি जों फाइनाय फिका दिनै आंनि वेस्ट डिस्ट्रिक्टनि डेफु दङ दिनै फरेस्ट अफिसार दङ आरो खायसे दिनै प्लान दङ खायसे मार्केट सेट खायनाबाबो जों खायसे प्रजेक्ट ओरै खायनाय दिनै जायगानिफ्राय जे फान्ड दङ डिफेन्स कमिटि दङ जों माहाय मार्केट सेट बै कमिउनिटि हल ओमफ्राय गोबां जों खायसे स्किम दङ आ स्किम थेपागै आरो बरमराव जों हाथाय गतराव जों खायसे चिनि बरंनि बागै जेमु गोथों फालनाय बा बिदिनो दुद्रनि फालनाय बरनि बागै मार्केट सेट खायना बागै जों दिनाव जागा नाय दङ बे अरो पारापारा गुन सोंलायै जे बर जागा एभेलेबल दं जों साइमनावबो फरेस्ट जागा मांनोबोथ' केबनि एलटिबो मुंकरै आपनो बरन दखल दं माबा जों अरनि पारेन बरक बाय बकबेल थायै सालायै जों जागा मानखांखाय जों खायसे मार्केट सेट